खुलुमबाय रायजोफोर 17 सेप्टेम्बर खालि इजराइला हिजबुल्लाहफोरखौ ओरैबायदि मोनसे माने लोंहोदो बिसोरखो ओरैबायदि मोनसे साजा होदो जायखौ पुरा दुनियानि सुबुं माहारियानो आसरित मोनजोबदो जायखौ माने सानस'हायि माबोरैदि बिसोरो बेबायदि खामानिखौ माने साक्सेस जाहोदो। दा नोंथांमोना बयनिख्रुइ सिगां मिथिना लानाया मोजां जे बिथांमोना माबोरै बे खामानिखौ मावदो आरो बेखौ गासै दुनियायाव दा पेजार एटाक होननानै मिथिनो मोनो। आरो मा बे पेजार एटेकआ पेजार माने मा बेखौ सिगां जोङो मिथिग्रोनाया मोजां। पेजार जाबाय मोनसे ओरैबायदि डिभाइस जाय डिभाइसआव नोंथाङा फिसा फिसा मेसेज माने सेन्ड खालामनो हागोन जेराव माने नोंथाङा दि बै पेजारखौ इउज खालामदों बिनि माने लकेसनखौ रावबो माने मिथिया। आरो जोङो मबाइल जेब्ला इउज खालामो नोंथांनि मबाइला अबेयाव दं दाबायदियाव नोंथाङा अबे माने जायगायाव अबेखिनि लकेसनाव दोङो नोंथांनि पुरा डिटेल्स माने मिथिनो होनबाथाय लानो हायो। नाथाय बे पेजारनिखौ लकेसनखौ रावबो मिथिनो मोना। आरो बिनि थाखाय जि नोंथांमोना इजराइलनि गोजौखैजा मेप नायबाथाय नोंथांमोना नुनो मोनगोन बेयाव लेबनान होननाय थाइसे जायगा दोङो आरो बै जायगानि मोनसे टेररिस्ट जायखौ हिजबुल्लाह होननानै माने मिथिनो मोनो। आरो बै हिजबुल्लाहया गोबाव समनिफ्रायनो माने पेजार इउज खालामबोदोंमोन आरो बे पेजारखौ बिथांमोना अर्डार खालामदोंमोन 3000 पेजार ताइवानाव मोनसे कम्पानिनो माने अर्डार खालामो। आरो बै कम्पानियाव इजराइला थांनानै माबोरै माने बिसोरजों मा सेटिं खालामनाय मिथिया बेटारिनि जिङाव मोनसे ओरैबायदि माने डिभाइस लगायना हरो जाय माने एसे गुदुं जानायनि उनाव बेफ्रुगोन मात्र बिनि माने जि वेट गिलिरा अनलि 30 ग्रामल' आरो बै 30 ग्रामा ओरैबायदि गेदेर माने बेफ्रु होनो हागौ बेखौ जेराव नोंथांनि हमना ला आखायाव लादोंबा आखाया जलांगोन बा मोखां खाथियाव लादोंबाथाय मोखांनि मेगनफोरा माने नस्थ' जालांगोन सोरनाबा पकेटाव दोङोबाथाय आथिंखिनिया जलांगोन बेफोरबायदि। आरो बै 17 सेप्टेम्बर खालि थिग मोनानि 3:30 एखे लोगोै 3000 पेजार ब्लास्ट जाना होदो जेराव सोरबा मार्केटाव दंमोन सोरबा गावनि दखानाव दंमोन सोरबा गारि सालायबाय दंमोन सोरबा रेस्टुरेन्टाव जनानै माने जाबाय दंमोन माने गुबुन गुबुन जायगायाव माने बे पेजारफोरा बेफ्रुजोबदो। आरो बै बेफ्रुनायनि कारना जाबाय बै इजराइला जेब्ला माने मिथिनो मोनो जे बिथांमोना पेजार इउज खालामबाय दोङो बै समाव बिथांमोना जाय कम्पानियाव पेजार अर्डार हरदोंमोन बै पेजाराव बिथांमोना बेफोरबायदि मोनसे डिभाइस सोना हरो आरो लोगोसे बेयाव मोनसे सफ्टवेयारबो हरो जे जेब्ला माने बै सफ्टवेयारखौ एक्टिभ खालामगोन बै समावसो बियो माने बेरगोन। आरो ओरैबायदि माने दिमाग लगायदो बिसोरो पेजार मोनसे नाय नोंथांमोना जोङो मबाइलाव मेसेज नङाबा माबाफोर भाइब्रेसन जाबा जों लोगो लोगो लाबोनानै ओरै मेगन जिङाव नायगोन। आरो थिग बिदिनो पेजाराबो बिदिनो जे समाव माने बेफ्रुदोंमोन बै समाव खोब माने गोसायै भाइब्रेसन जानो हमदोंमोन। भाइब्रेसन जानाय लोगो लोगो सिम्पलि जायबाबो पकेटाव दोङोबाथाय पकेटनिफ्राय बहनना नायगोन बा टेबुलाव दोङोबाथाय टेबुलनिफ्राय लाबोनानै नायफैगोन बिदिनो बेखौ जाय बिदि नायफैदो बिनि माने मोखाङा धंस जालांदो जेराव दा बियो दा थांना थानो थाखाय बेजों लोगोसे आरो सासे मानसि नांगौ जालांदो। दा हस्पिटालाव जायगा गैया 3000 सुबुंफोर जेराव खाथि खालायाव सोरबा दोंबा बिहाबो एसे एला आघात जादों। आरो बे पेजारखौ इजराइला ओरैबायदि टेकनिक बाहायदो जेराव माने मिथिनो मोननाय बायदि बिसोरनि जि सिक्रेट एजेन्सि दङ इजराइलनि बै सिक्रेट एजेन्सिया माने इजराइल सरकारनो माने गभर्नमेन्टनो जनायहरो जे बिथांमोना पेजार इउज खालामबाय दङ बिनि थाखाय माने बिनि जि लकेसनफोरा जोङो मिथिया। आरो बैनि थाखायनो बिथांमोना थांनानै कम्पानिजों कन्टेक्ट खालामहैयो आरो बै कम्पानिनि थ्रुयै जेब्ला 3000 पेजार बेयाव हरनाय जायो एक्चुअली बे
बेरफ्रु होनाय टाइमा आरो मास मोननैसो उनावसोमोन। नाथाय मा जायो बै जि हिजबुल्लाया एसेमान माने बियो मिथिनो मोनो जे बै माबायाव माने एसेमान माबाफोर दोङो होननानै आरो मिथिनो मोननाय थाखाय आरो बै सिक्रेट एजेन्सिया इजराइल गभर्नमेन्टनो खोन्थाहरो जे ओरै थोरै बे खामानिखौ थाबैनो मावनांसिगोन नङाबा बिथांमोना माने हमनानै मोनसिगोन आरो ओरैबायदि बिथांमोना माने बेखौ काभार खालामदोंमोन बै पेजारनि सिङाव जेखौ माने स्केन खालामबाबो माने मिसिङाव ओंखारै आरो इजराइलखौ बयबो मिथिगौ इजराइला ओरैबायदि मोनसे दा हादोर जानानै उथिदो जायखौ माने रावबो सुइनोनो हाया ओरैबायदि बिनि पुरा सोरगिदिं बिनि टटेल बाउन्डारियाव जेसेबां हादोर दोङो गासैबो बिनि माने दुश्मन गोजा रावबो बिखौ माने सापर्ट खालामा आरो बिनि थाखाय बिथांमोनाबो ओरैबायदि लेखा फरा गोरों ओरैबायदि टेक्न'लजि माने सोरबा जुदि बिसोरनि हादोराव रकेट हेगारना हरोबाथाय बै रकेटआ माने हावायावनो बै बारावनो गोजौआवनो माने बेखौ बेफ्रुहोनाय ओरैबायदि किसुमान टेक्न'लजि दोङो जाय टेक्न'लजिफोरखौ माने आमेरिकायाबो गियो इजराइलखौ आरो आमेरिकाया गिनायनि कारना जाबाय जेसेबां गेदेर गेदेर बिजनेस जेसेबां माने 80% टेक्सखौनो बै इजराइलनि सुबुंफोरासो होयो बै आमेरिकायाव नोंथांमोना मिथिना लानाया मोजां गतिके मानो लेखा फरा खालामनांगौ मानो गोरों जानांगौ इजराइलिफोरा खोब लेखा फरा गोरा माने गोरों गोरा बिथांमोननि जत नोंथांमोना नाय फेसबुक कम्पानि नाय गुगल नाय जेसेबां गेदेर गेदेर कम्पानि नाय सबनिबो माने माबाफोरा बिगोमाफोरा बै इहुदि गोजा आरो जि नोंथांमोना दा गोबाव समनिफ्रायनो इजराइल आरो हामासनि बा बै लेबनाननि जि हिजबुल्ला बिसोरजों जुद्ध नांगासिनो दङ नोंथांमोना खोनानो मोन्दों नाथाय नोंथांमोना गासै डिटेल्सखौ मिथिगौना मिथिया जुदि मिथियाबाथाय आं नेक्स्ट आरो मोनसे भिडिअ लाबोबावगोन जेराव नोंथांमोननो आङो डिटेल्सै खोन्थागोन जे इजराइल आरो बै हामास बा बै लेबनान बिथांमोना मानि थाखाय माने जुद्ध नांबाय दङ मा खोन्था मा बाथ्रा मानि थाखाय दिनै इजराइला इमान गोबां माने दुश्मन जाजोबदों बेजों माने कुनु मुस्लिम सुबुंफोरानो बै इजराइल हादोरखौ नायनो हाया बे गासैखौबो लानानै जोङो डिटेल्सै उनाव भिडिअ लाबोगोन मानोना मोनसे भिडिअआवनो गासै बाथ्राखौ खोन्थाजोबबाथाय जे गोलाव जालांगोन आरो जेराव नोंथांमोनाबो बर जालांगोन इमान गोलाव भिडिअखौलाय मा नायबाय थानो होननानै गतिके नोंथांमोना कमेन्ट बक्सआव नोंथांमोना लिरहर जुदि मिथिनो लुगैदोंबा गासै टटेल डिटेल्स आङो अलरेडि रिसार्च खालामना दोनखादों आङो बानायगोनबो साननैसोआवनो सोर सोर नायनो लुगैदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय आरो लोगोसे इजराइलनि बिसय जुदि नोंथांमोना आरो माबाफोर मिथिगौबा आंनो कमेन्ट्सआव नोंथांमोना बेखौबो नोंथांमोना जनायहरनो हागोन जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।